आंनि इउट्युब चेनेल मिस्टार गामसेयाव गासैखौबो अननाय आरो खुलुमनायखौ नैबे समाव जासिहरग्रोबाय। जोङो दिनै नबजित नार्जारिनि बिमाय आरो ओरैजाय दङ सेसुवानि दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आरो ओरैजाय नबजित नखरनि सासे दंबावो। जोङो साब्रैया न'निफ्राय मथा मथि जोङो 30सो किल'मिटार गोजानाव दा नैबे गोबां जों खना जायगायाव मोनसे रायजांजुरि हायार सेकेन्डारि नगाबाद बे जायगायाव जोङो नबजित नार्जारि फंबायनि थाखाय जोङो बे फाइनाल राउन्डआव माबोरै फंबायखौ जों देरहासार खालामनो हायो बिनि थाखाय बिमाय नीलकान्त बसुमतारिया गोबां नाजाथाबगासिनो दङ। दा बेनि सोमोन्दै फंनैसो बिमायनिफ्राय बेसेबां जायगासिम गिदिंगोन दिनै। खुलुमबाय। दिनै जोङो नबजितखौ देरहासार खालामनो थाखाय जोंना नैबे साथियावनो नांना थानाय जोंना जरहाट जिल्लानि सिङाव थानाय नागाबाद रायदांजुरि बे हायार सेकेन्डारि स्कुल बेहाय जों हाबफैबाय। दा बिथांमोननि सारमोननि सेराव जों रायज्लायबाय आरो गासैबो स्टुडेन्ट बिथांमोनखौ नबजितखौ भट होनानै देरहासार खालामनो थाखाय जोङो सारमोनखौ नाम्बारखौ मिस कल होनो नाम्बार बिथां सारमोननो जों होनाय जाबाय आरो सारमोना जोबोद जोंखौ रेसपन्ड होदों। आरो लोगोसे जों दिनै नागाबादनिफ्राय थांना जों बरहुला ओमफ्राय तिताबर आरो जों माने जरहाट डिस्ट्रिक्टनि सिङावनो थानाय कुलाजान बायदिसिना बिथिं कलेज माखासे दङ आरो हायार सेकेन्डारि एमइ स्कुल लेभेल जों स्कुलैसो जोङो थांनानै स्टुडेन्ट बिथांमोननो जोङो बा जोंनि जिथु लिफलेट नबजितनो भट होनो थाखाय बे लिफलेटखौ जों रानदों आरो जों आसा खालामो गासैबो रायजो राजा जोंनि नबजितखौ जाहाथे अनसायनानै बिथांमोना भट होगोन आरो खोथा होदों बिथांमोना। बेनिखायनो नैबे समाव जोङो दा बारा समखौ गोबाव खालामालासेनो जोङो आरो आवगायनो सानदों आरो गोजोननाय थाबाय। बे बरहुला कलेजाव गोबावानो जाबाय जों गिदिंनाया मथा मथि 4 घन्टासो जाबाय जों न'निफ्राय ओंखारबोनाया। बिदिनो कलेज आरो हायार सेकेन्डारि बिदि फरायसालिखौ नागिर जोङो गासैबो बेनि फोरोंगिरिफोरखौ आरो प्रिन्सिपालफोरखौ लोगो हमनानै गासैबो फरायसाफोरखौ होनायनि बेबस्था बानायदों। दा आरो जों मोनसे माबायाव थांबावनि बे बरहुलायावनो हाई स्कुलाव थांनि बेसेबांसिम बेयाव लोगो मोनहैयो फोरोंगिरिफोरखौ लोगो हमहैनि। बेनो जाबाय बरहुला कलेज। बे समाव जोङो बरहुला हायार सेकेन्डारियाव दं। गोबां स्टुडेन्ट दं बेयाव 1000सोनिबो बारा स्टुडेन्ट दं हाई स्कुलनिफ्राय लानानै एमइ स्कुल ओमफ्राय हायार सेकेन्डारिसिम। दा बेनिफ्रायनो जोङो न' फारसे थांफिननोसै। टाइमाबो दा 12 बारबाय 12:30 जाबाय। दा बेनिफ्रायनो जोङो आवगायलांसै। गोबां फरायसालि हाबबोबाय जों। बेयो जरहाट जिल्लानि सिङाव गोलैयो बरहुला। न'निफ्राय 50 किल'मिटारनि खाथियाव जाबाय जों फैनाया। थांफिननोसै। गोबां फरायसालिनि कम्पाउन्डआथ' बहुद समायना। बोथोराबो दा अखा बोथोर बहुद दैब'। दा जेरावबो अखानि बाना जादों बबेबा दै बानाजों गोबां दुखु खस्थ' मोनदों। दा बेनि गेजेरजोंबो फंबाय नबजित नार्जारिया जिहेतु बे समावनो फाइनालनि थाखाय दा माने भटिंनि टाइमा फैनायखाय 19 आरो भटिंआ जागोन। फाइनालाथ' 22 थारिखआव। दा बेवहाय जोङो गोबां फरायसालि आरो कलेजाव जोङो प्रिन्सिपाल आरो गाहाय फोरोंगिरिखौ लोगो हमनानै बिथांमोननि स्टाफ आरो फरायसा फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ जों लोगो हमनानै नबजित नार्जारिखौ जोङो माने बिथांनो भट होनो थाखाय गासैखौबो जों खावलायनाय जाबाय। जोङो बे समावनो आंनि इउटुब नायगिरि गासैखौबो आङो खावलायगोन। गाबोन 19 थारिखनिफ्राय बिथांनि भटआ जागायगोन मोनानि 9 बाजिनिफ्राय। बिथांखौ बयखौबो आङो भट होनो थाखाय खावलायबाय। बिथांखौ आबुं भट होनानै देरहासार खालामो आं बेखौनो खावलायबाय। आङो नम्बर खेबसे बुंनो नागिरदों 9152915246 बे नम्बराव गासैखौबो खेबसे कल खालामनानै फंबाय नबजित नार्जारिखौ देरहासार खालामनो थाखाय आं खावलायबाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि।